Smile. বাস। না। र पस्ट माबा मिट। दा राजिबनि मोनसे सर्ट सोलिगोन बै सारायाव बेदर एवनाय दिन्थिनो हागोन एसे राजिब। बे जाहैबाय नै बेदर, बेदरानो नंगौ आरोखि, डुप्लिकेट बेदर नङा, अरिजिनेलानो। अमा अमा। अमा। ओमफ्राय ओरै राजिबा संगासिनो दं आरो आबु भानु दङ, बेनिफ्राय बिथिं नांलाय नै। देबजित दङ केमेरामेन, एडिटर, आरो ओरै नै शिबराज दङ, मेथाइ खनगिरिया, करिय'ग्राफार। दा बेस्थ' बिसोरो शुटिंखौ लाबाय। जायफोर जिरायनानै दं बिसोरखौ आङो दिन्थिहैनि, जिरायनानै थानायखौ दिन्थिनि। जोंना ओरैहाय बे फुजा बसुमतारी, मेकाप आर्टिस्ट, बियो मेकाप मोजां होगासिनो दङ। जोंना ओरै दं फंबाय सासे, डिस्ट्रिबिउसननि गासिबो मावथिगिरि बियो। नैबे मिथुराम दङ, बिथाङाबो फिल्म प्रडिउसार, एक्टर। आरो जोंना सिनियर आर्टिस्ट आदै निर्मल दङ, डिस्ट्रिबिउसननि बिथाङा बोसोनगिरि। आरो जोंना ओरैहाय आब' बिनापानि दङ, बिथाङाबो महरगिरि। आरो हरैहाय दंबावो जोंहा जाखांफुनाय लाइमोन हिन्जावसाफोर महरगिरिफोर। बेक साइडजोंसो होग्रोबाय। नै बिथिं फैदो। राजुखौ जों दिन्थिबाय, राजुनि सर्ट सोलिगासिनो दं नालाय। दा बेनि अपजिट जाय क आर्टिस्ट बिथय ब्रह्म, बियो ओरैनो दंथ'यो। बेनिफ्राय शुटिंनि थाखाय बिसोर आरो बे रेडि, बे दानो जानाय लोंनाय नङा, बिसोरखौ दा इनसार्ट लागोन नालाय, ओंखायनो शुटिंनि थाखाय। ओइ प्रिति दङ जोंहा, बिसोर महरगिरिजोब, जुनियर आर्टिस्ट। बेनिफ्राय ओरैहाय बाबुमोन दं, बिसोरबो जुनियर आर्टिस्ट। माने शुटिंनि थाखाय बेवहाय रेडि जाजोब्बाय आरोखि सेटिं। बेखौ दा इनसार्ट जों लागोन। राजिबनि शुटिंआ जाग्रोगासिनो दं। राजिबनि लाखांनायनि उनाव बिथांमोननिखौ लागोन आरो बैनिफ्राय जों खेबहरब्लानो राजिबमोननिखौबो जों मोनफागोन आरो। शुटिंखौ लाग्रोबाय जों, शुटिं जागासिनो दं बेहाय राउन्ड। दाना ओरैनिफ्राय स्रां नुबाय नङा होमबा? स्रां नुबाय ओरै। दे नों थाजोब। One, two, three, go.